खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। प्रमिला रानी ब्रह्मनि फेक फेसबुक आइडिनि हेंथायै BPF ओमेन उइंसआ एफआइआर होबाय। BTCनि आगु गाहाय खुंगोरा हाग्रामा महिलारिया गोथार ईदनि हामलायनाय बावदों। आसामनि बांसिन COVID-19 पजिटिभफोरानो गुबुन रायजोनिफ्राय हाबफैनाय। आमथेखायाव COVID-19 मेडिकेल हान्जाखौ पुलिसआ गाग्लोबदों। कर'ना भाइरासनि फारिलाइनि 10थि जायगायाव भारत, थैनाया 4,000निबो बारबाय। साबुवायाव इनायै बुथारनायखौ लाना सा 12 एरेस्ट। रेलवे बिफाना ट्रेन केन्सेल जानाय टिकेटनि रांखौ होफिननो जागायबाय। दिल्लीयाव सानफ्रोमबो गं 190 उरां बिरगोन आरो गं 190 बागोन। भारतनि साहा बाहागोआव बोथोर बिगियाननि रेड एलार्ट। दानिया आबुं रादाब। आसामनि सुबुं अनसाय बिफाननि मन्थ्रि आरो BPFनि लेङाइ आफादगिरि प्रमिला रानी ब्रह्मनि मुङाव फेक फेसबुक आइडि खुलिनायनि हेंथायै क'क्राझार जिल्ला BPF ओमेन उइंसआ क'क्राझार सदर पुलिस थानायाव एजाहार होबाय। BPF ओमेन उइंसनि आफादगिरि आरो नेहाथारि जयमती बसुमतारी आरो रामा देबी छेत्रीमोनहा दाय फोनांनाय बायदिब्ला सालाय बिजौनि बाथ्रा मुंनि मोनसे फेसबुक आइडिया प्रमिला रानी ब्रह्मनि मुङाव फेक फेसबुक आइडि खुलिनानै ट्रेक्टरनि सावगारियाव UPPLनो भट बिदों। प्रमिला रानी ब्रह्म आरो BPF दोलोखौ बदनाम खालामनो थाखायनो दुथांफोरा मिथिखा खोनाखा बे सावगारिखौ आपल'ड खालामदों होननानैबो दाबि दिखांदों BPF ओमेन उइंसआ। ओरैहाय क'क्राझाराव आइजोफोरखौ हिंसायारि राजखान्थियाव थुलुंगा होनो थाखायसो हेंथा दोलोआ राहा लादों होननानै दाबि दिखांदों आरो फेसबुकआव फोसावनाय बे सावगारिखौ फोथायनो नाङा होननानै प्रमिला रानी ब्रह्मआ गावनि बियाबनि रायजोफोरखौ खावलायदों। बबेखानि BPF दोलोआ रायजोआव दासिमबो गोहो गोरा होननानै मन्थ्रि प्रमिला रानीआ बुंदों। दिनै इस्लाम धोरोमारिफोरनि गोथार ईद उल फितर फोरबो। गुबुन गुबुन बोसोरफोरनि बादि BTCनि गाहाय खुंगिरि बिबानाव थानाय समाव इस्लाम धोरोमारिफोरनो हामलायनाय होबोगासिनो थानाय हाग्रामा महिलारिया दिनैबो इस्लाम धोरोमारिफोरनो गोथार ईदनि हामलायनाय बावहरदों। मख'थाव दि दानसे सम रमजान आरो ब्रत लाखिनायनि उनाव दिनै इस्लाम धोरोमारि सुबुंफोरा ईद उल फितर फालिनायजों लोगोसे बायदि बायदि रोखोमनि फिथाइ सामथाइ आरो बायदि बायदि रोखोमनि जामुं जायो। आसामनि सावस्रि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया टुइट खालामनानै बेखौ क्लियारिफिकेसन होदों। मख'नो गोनांदि रायजोनि गुबुन गुबुन क्वारेन्टाइन सेन्टाराव थानाय बाहेरा रायजोनिफ्राय आसामाव फैफिननायफोरनि देहायावसो बांसिन COVID-19 पजिटिभखौ मोननो हादों होननानै हिमन्त बिश्व शर्माया रबिबारखालिबो बुंदोंमोन। COVID-19 एबा कर'ना भाइरासनि गोसारनायखौ होबथानो थाखाय रायजो सोरखारा रुटलेस क्वारेन्टाइनखौ लानाय जादों आरो रायजो नाङै सांग्रांथियारि हाबाफारिफोरबो बानजायदों। नाथाय आसामाव कर'ना भाइरास सन्देरनाया थाबथानायनि मुं लायाखै। आसामाव दासिम सा 466 सुबुंनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननो हाबाय। COVID-19 नि क्वारेन्टाइन सेन्टाराव मेडिकेल चेकआप खालामनो थांनाय मेडिकेल हान्जाखौ चिरां जिल्लायाव पुलिसआ गाज्रियै बुग्लिदों। बे जाथाया जादों चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमथेखायाव। मिथिनो मोननाय बायदिब्ला डाक्टर माधुरु काकतिनि दैदेननायाव मोनसे मेडिकेल हान्जाया आमथेखा हाथाइसालिनि खाथिनि क्वारेन्टाइन सेन्टाराव थांनानै मेडिकेल चेकआप खालामनानै सासे मावफारियानि बाइक साबिया लामायाव गबोनायखौ नागिरनो थांफिननाय समावनो आमगुरि थानानि OC-नि दैदेननायाव कामान्ड'फोरा लोगो मोननानै सोंनाय फिननाय गैयालासे गाग्लोबो। मेडिकेल हान्जाखौ लामानि अन्थाइ सायाव हान्थु खरायना थाबाय होनायजों लोगोसे आवथालि बावथालि बुग्लिना गाज्रियै जखम खालामो। बे जाथायनि हेंथायै चिरां जिल्लानि सावस्रि बिफाना गोख्रों राहा लानायजों लोगोसे गांसे नालिसबो होनाय जाबाय। मख'नो गोनांदि कर'ना भाइरासनि अलखदनि समाव जानाय लोंनाय उन्दुनाय गैयै खामानि मावनायनि उनावबो मेडिकेल हान्जाया बेबायदि साजा मोननांनायखौ ओनसोलाव बयबो सोंखारिदों। कर'ना भाइरास जानाय हादोरनि मादाव मुलुगनि फारिलाइयाव भारतआ 10 जायगासिम दावखोबोबाय। मख'थावदि भारतआव सन्देरजानाय आरो थैनाया सानफानि उनाव सानफा गिख्रंथाव महर लाबोनो हमदों। मुलुगनि मादाव बयनिख्रुइबो बांसिन सुबुं अनजिमा थानाय आरो सिगांसिन कर'ना सोमजिग्रोनाय चीनआ कर'ना भाइरास जानाय फारिलाइयाव 7थि जायगानिफ्राय लासै लासै गाहायाव थांनानै 14थि जायगायाव थाहैनायनि सोलाय भारतआ जोबोद गोख्रैथिजों 50-40 नम्बरनिफ्राय 10 नम्बरसिम दावखोबोबाय। बबेखानि बावैसोनो भारतआ आरोबाव गोजौसिनाव दावखोगोना रोखा जादों। मख'थावदि भारतआ दिनैसिम कर'ना भाइरासजों थैनाया सा 4,020निबो बारबाय।
सनिबारखालि साबुवायाव हानजायारि गाग्लोबनाया इनायै बुथारनाय जाथायनि सा 12 दायनिगिरिफोरखौ थांनाय हराव साबुवा पुलिसा हमबाय। मख'नो गोनांदि सनिबारखालि सा 15 सो दुथांफोरनि मोनसे हानजाया प्रागज्योति नेवगम मुंनि लाइमोननि सायाव हानजायारि गाग्लोबनानै जिउ फोजोबदोंमोन। हानि जेंनाजों लानानै बे जाथाया जादोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। बे जाथायनि हेंथायै आइपिसिनि 120 बि 197 148 302 धारानि सिङाव साबुवा पुलिसा सा 12 दुथांफोरखौ एरेस्ट खालामदों। लकडाउननि सिगां माखासे दावबायारिफ्रा ट्रेननि टिकेट बुकिं खालामदोंमोनब्लाबो हरखाब लकडाउन जानानै गारि मटर बन्द जानायाव बुकिं खालामनाय टिकेटखौ केन्सेल खालामफिननो हायाखैमोन। बबेखानि रिफान्डबो मोनाखैमोन। सुलुंनि बायदिब्ला लकडाउननि खान्थिया गुरै जाबोनायजों लोगोसे रेलगारि खारनाय आरो मावख'फोरा खुलिफिननो लानायाव रेलवे बिफाना सिगांनि केन्सेल जानाय ट्रेननि टिकेटनि बेसेनखौ दावबायारिफोरनो रिफान्ड होफिननो जागायबाय। 22 मेनिफ्राय ट्रेन रिजार्भेसन मावख'आ खुलिबाय आरो लकडाउननि थाखाय केन्सेल जानाय ट्रेननि टिकेटखौ रिजार्भेसन सेन्टाराव जमा होनानै टिकेटनि बेसेनखौ रिफान्ड मोनफिनगोन होननानै रेलवे बिफानआ सुलुङाव मिथि होदों। गोलाव सम लकडाउननि उनाव दिनैनिफ्राय दिल्लीयाव गं 190 उरां बिरगोन आरो गं 190 बागोन। थामहिनबा सानसेयाव गं 380 उरां थांलाय फैलाय खालामगोन। दिल्लीनिफ्राय हादरनि गुबुन गुबुन रायजोसिम थांलाय फैलाय खालामगोन। मख'थावदि करोना भाइरासनि थाखाय 25 मार्चनिफ्रायनो लकडाउन जानाय समाव उरां बिरनायाबो बन्द जानानै दङमोन। दिनै थामहिनबा 25 मेनिफ्राय माखासे खान्थिनि गेजेरजों उरां बिरहोनो थि खालामदों। खान्थि बायदि उरांनि गासैबो मावफारियाफोरा PPE किट लानांगोन आरो दावबायारिफ्राबो गावबा गावनि खर' मोखां सिल खालामनांगोन आरो मास्क गाननांगोन। उराङाव गाखोनायनि सिगांनो थार्मल स्क्रिनिं खालामनांगोन। बेराफारसे महाराष्ट्रआवबो सानफायाव गं 50 उरां थांलाय फैलाय बिरहोनो थि खालामबाय। सुलुंनि बायदिब्ला दिनै मुम्बाइनि छत्रपति शिवाजी इन्टारनेशनेल उरां गाथोनाव लोब लोब दावबायारि थुबुर जायो। बोथोर बिगियानआ भारतनि साहा बाहागोनि रायजोफोराव रेड एलार्ट फोसावदों। बोथोर बिगियाननि रेड एलार्ट फोसावनाय बायदिब्ला फैगौ साननै सानथामनि गेजेराव बोथोरनि दुंख्रावनाया 40 सेल्सियास डिग्रीसिम दावखोगोन। मख'थावदि थांनाय माखासे सानफोराव दिल्ली, राजस्थान, मध्य प्रदेश आरो हारियानायाव बोथोरनि दुंख्रावनाया 45 सेल्सियास डिग्रीनिख्रुइबो गोजौसिनाव दावखोदोंमोन। बोथोर बिगियाननि बायदियै बोसोरफ्रोमबो मे दाननि जोबनायाव बोथोरनि दुंख्रावनाया 15 सानसिमहालागै गिख्रंथाव जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।